खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बयनिसिमबो जासिहरबाय आङो माने दा फुं आरोना जोङो फुङाव बेरायदों मर्निं वाक खालामदों आं माने भिडिअ खालामियानो गोबाव जाबाय बे मासाव भिडिअआनो गैथाया होनना बुंनो हायोना लोगोफोर ओंखायनो आङो आंनि डेलि रुटिननि गेजेरजोंनो दिनै भिडिअखौ लालांसै सानबाय आरोना लोगोफोर नायलांदो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जों माने फुं दा मर्निं वाक खालामगासिनो जोङो बिमा फिसा नै मामियाबो मेथाइ पेकेट मोनबावबाय नै आंनि फिसाया सोर हरा मामि मेथाइखौ आयन आलु हो आयन आलु फुङाव बेरायोबा ना गोसोखौ थान्दा मोनो आरोना थाजिम मोनो फुङाव बेरायबा ओंखायनो दसेबाबो फुंनि बारखौ जानांगौ होननाय बायदि जाया फुङाव ओंखारनानै दसेबाबो बार जानांगौ आरो मोजां जायो अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ न'आव थांसै न'आव थांनानै आङो फातगाजा सिफ्लेनानै लोंहैगोन आरो मानो थाखाय लोंगोन फातगाजा बिलाइखौ आं बेखौबो दा खिथालांगोन भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ थाबायनो मोजां मामि सेन्देल गानना फैदों देहा सेन्देल गोजा थाबायनो हाथारालाय गाबोनाबो थाबायनो थांबावबाय ओमफ्राय गोजानाव सेन्देल गालांलायथारबाय थाबायग्राफ्रा नाय ओरै हाग्रा बारि ओइथिं गोथै बारि ओइयाव गोथै बारि आरोना एसे मैखुन बायदिसिना मोनो नागिरहैबा बिराद गुवार बेयो दै ज'थार गलांगोनबो नै गलांबाथाय हाग्रा बारिजोब नै गोथौनो नैबो थाबायदों नैबेबो थाबायदों आरो ओरै थांबावबाय खावसे आरो ओरै थांबाय खावसे न'आव थांफिनगासिनो दं जों लोगोफोर न'आव थांफिनसै चलो फातगाजा खानि आं लोगोफोर फातगाजा नोंबो लोङोबा आं गांबोनो आंबो लोङो मामि आंबो लोङो मोनदोंआनो गथ' मानसिया लोङो आयै आयै लोगोफोर आं फातगाजाखौ सुनानैबो लाखाबाय नै ओमफ्राय देनो थाखाय नैबे मोनसे थौसि लाबाय आङो बेजों देगोन सुनानै लाखाबाय बे खुरैयावनो देगोन आं लोगोफोर बेहायनो देगोन आङो टिफिनाव ओमफ्राय आंनाहाबो हौवाया लोंगोन नालाय ओंखायनो एसे बुरजा खाबाय आङो बिदिनो लोंगासेयाव बिलाइया फिसा फिसाबा गांब्रैसो लोंजागोन आरो बिलाइया खिन्थु गुवारबा गांनैसोजोंनो जायो नाथाय बे फातगाजाखौ मानि थाखाय लोङो आं बेखौ बुंना होनोसै लोगोफोर सोरबा सोरबा मिथियो आरो सोरबा सोरबा मिथियाबो बेनिखायनो आङो मिथियोफोरनि थाखाय खिन्थाना होहरनि बे फातगाज्ला बिलाइखौहाय मानि थाखाय लोंनाय जायो होनोब्ला सोरनिबा देहायावहाय अन्थाइ जानाय बेनिफ्राय गेस जानाय बेनि थाखाय लोंनाय जायो फातगाजाखौ लोगोफोर माने आंनाव अन्थाइ दङ नालाय लोगोफोर ओंखायनो आङो समाय समाय एखमबा उदै सायोब्ला मायोब्ला उदैया थान्दा थायो बेनि थाखाय आङो बेखौ देग्लिनानै लोङो आरोना लोगोफोर ओमफ्राय हौवाया जोंना गेस जाबाय थायो ओंखायनो आङो हौवानि थाखाय गेसनि थाखाय देग्लिनोसै बेखौ सानैजोंहाय बाहागा खालामनानै लोंसै आरो ओमफ्राय माने उदैया थाजिम मोनो आरोना उदै आलौनायफ्रावबो लोंजायो उदै गेस जानाय बा अन्थाइ जानाय बेखौ देग्लिनानै फुङाव उदै खालियाव लोङोब्ला उदै खालियाव लोङोबा गेसा खारो आरो अन्थाइ जानायाबो गनायनि चान्सआव थायो आंनावहाय नैबे गलब्लादाराव सायोमोन किडनिकआवमोन आरो गलब्लादारथ' नङा सरि किडनिकआवहाय सायोमोन ओमफ्राय दा किडनिकआव दा सालायानो होनना बुंजायो बांसिन किडनिकआव सालिया दा आरो मोनसे खोथाखौ आं सांग्रांथि हरखायो लोगोफोर प्रेगनेन्सिफ्रा दालों जायफ्रा प्रेगनेन्ट जादों बिथांमोना लोंनो नाङा बेखौहाय प्रब्लेम जागोन ओंखायनो प्रेगनेन्सिफ्रा लोंनो नाङा आरोना लोगोफोर बेखौ खिन्थाना होखाबाय आङो सिनायाखैबो जानो हागौ सोरबाफोर माबायदि फातगाज्ला बिलाइ नायनानैलाय एसे मोजाङै नायनानै लोगोफोर बेनो बिलाइयानो रेजि रेजि दंना लोगोफोर बियो ना बिलाइयानो थाङो आरोना लोगोफोर बिलाइखौहाय
बिलाइखौहाय बनानै दोन हायाव बनानै दोन थान्दा हायाव बनानै दोन होनबानो बे बिलाइनिफ्रायनो बिफां रज'बोगोन आरोना लोगोफोर बिलाइनिफ्रायनो बिफां खिलिबोयो नो खिथाबाय लोगोफोर फातगाज्लाया मा मा खामानियाव होयो अन्थाइ जानाय गेस जानाय उदै आलौनाय उदै सानाय बेफोराव खामानि होयो माने थाजिम देहाखौ थाजिम लाखियो आरोना लोगोफोर फातगाजाया थान्दा दोनो बिनि थाखाय आं खिथाबाय लोगोफोर बेनो फातगाजानि मायाव एक्सन खालामो मायाव खाथियो बेनो आरोना लोगोफोर केमेरामेनानो आंना फिसालासोहाय केमेरामेनानो आंनि फिसालासो लोगोफोर गेब्लेबाय दोखो दोखोनो मस मसनो बेहाय दै होनोसै दै होनानै बेखौ सरसै आरोना लोगोफोर बेखौ सरनोसै आं दै होनानै नायलांदो लोगोफोर नाय लोगोफोर देनानै गोथां जालायबाय आरोना बेलाय लोंसां नायदो मा खालामनाय जाखो बे साहाबो लोंखांबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय आं दा जोगोनार हानो नागिरदों आरोना लोगोफोर जोगोनार संजानो नागिरदों जोगोनार ओंख्रिया जोगोनारसो जागोन नालाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै दसे थाबाय जिरायनानै दसे जिरायखांनानै आरो नै दा खान्थाल जाबावनो नागिरदों आरोना लोगोफोर खान्थाल जाबावसै दिनै बांद्राय गरम नङा नै आंखौ तागिब होनदों मानसिया नोंहा मा मिनिबाय थाखो खोमा नों मा जमदों खान्थाल खान्थाल जानो नागिरदों जोङो ना मा खिथाहरलाय जों खान्थाल जानो नागिरदों दा लोगोफोर ओरै दं नै गेन्द्राहाय गरमजों हायाव फाथि बना उन्दुदों नै मानसिया नोंलाय अ साइस नुखायोहाय गेन्द्राद्रान दानि द' दानिया दादि थांबाय快通找快快移动。Jala soलिखौ गानदों नालाय जालाय आंनि सेन्देलखौसो गानबावबाय बाव जानोसै ना बैयाव जानोसै बाव जानोसै थान्दासो जागोनदां ना बाव आंनि 여기 탄다고. 라면. 왜 라면? 하칸이야. 간단하네 이제 사이즈가 아유 다블루하네 이거 더더해 Jadi ukurannya di sini. 왜 kalamo kuba Uy, 타이머! Saya sekarang rumah 네 만바 자 합라이네 왜 안 비울란지 응? 싸워야 잡아 이봐봐 말로 잡아는 자야해 성크야 말로 자야해 아야 सोर हरलायखो आलु लोगोफोर गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जाबाय माने जोंहानिनो न' खाथि जायो आरोना बेवहाय बिहाव जानाया गैलिया लोमजानानै थैबाय दा बेवहायनो जोङो फन हरनाय लोगो लोगो खान्थालखौ जायालासिनो फैबाय नैबे जायगायावनो दोनगोन आरोना बेखौ सनबाय मानसिखौ बैयावनो दोनथ'दों खामसालियावहाय बेयावनो ओंखामजों जानो हाखालामोन नालाय मानसिया लोमजानानै बेवहायनो दोनदों आरोना लोगोफोर हनै आलासिफोरबो फैबाय लोगोफोर खावसे आलासिफोर फैबाय
माखासे फैबावनांगौ दङ बेनोमोन नैबेनो लोगोफोर बिहाव जानाय आं ओरैनो दसेल' देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै रावबो हिनजावफोर गैयाना लोगोफोर ओंखायनो संनायखौ आंनो संना होलांसै होननानै आङो संबाय आरोना रावबो गैयिखाय थाब थाब जानायनि होननानै एकदमबारे दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैबाय लोगोफोर गामियाव माने लोमजानायमोन बोराया लोमजादोंमोन गोबावनिफ्रायनो ओमफ्राय दा गैला मानसिया हठात जिउ गोमालांबाय आरोना बेयावनो जाया जास्लाबा आंबो खान्थाल जानायानो एकदमबारे हाखु दाखु खारलांबाय ओमफ्राय बैयावनो मानसिफ्रा जमा जानाया बेयावनो ओमफ्राय आंबो हाखु दाखु खारलांबाय ओमफ्राय बिदिनो रावबो गैयामोन नालाय ओंखाम ओंख्रि सेस संनानै फैबाय आरो आंना एकदमबारे दुखुनांथाव बाथ्रा मा खालामनो मानसिनि जिउ दानो दं दानो गैयाना लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर ओमफ्राय जाय मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो आरो अननानै हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर